Ajalay. Karena horra. Jangan tua ke? Jangan tua ke sama lah. Ma. Belum selesai dah. Pas selesai dengan dokumen semara ikan kena gitu sana. Aku pun ada. Nah, deh. Tahu salah nah. Tahu salah deh, nunggu aku kamera. Napi kan berada. Bicu blouse ko kan napi kan. Cái thằng con bây giờ á. Khá mấy phút khá thông đấy. Nơi mi thầy à. Nơi. Mi thầy. Lang năng go. Musan tar beda. Pedak siapa nama nanggu banceng panek tuk na? Hah? Kita tahu pedak pun tuk mencek. Ijila nanga, biji malah lah, ijila ini apa sih pak? Đang với các thằng ai ma là khổ bây giờ vào là sẽ bye bye guys hãy nhớ subscribe Topla, topli lah. kalau yang aku nuang Hàng nữa. mà phải đi nuôi đơn không với nhau khen thao đơn Ha diệu. nơi mình thèm ơi Ấy cái blog chỉ mà bé khi bé muốn trình học từng bước một lần lận. Bye bye. bye bye बिनानाव थांनायनि उनाव नै आङो दसे बेरायनो फैबाय लोगोफोरजों ओमफ्राय आं भइसखौ भइस ओभार मानो होनाय जादों मिथिबायना लोगोफोर मानो होनबा बेहाय बेकग्राउन्डआव माने मिउजिक दंमोन ना बेनि थाखाय आं माने होनांगौ जाबाय ओमफ्राय नै आं लोगोफोरखौ देखायनो नागिरबाय ओमफ्राय बिसोर लाजियो माने बारा फट'नि भिडिअनि इन्ट्रेस्टेड नङा आरोना बिसोरो ओमफ्राय र' आं नोंथांमोननो बेकग्राउन्डखौ एसे देखायना होनि बेनो जाबाय माने कामरेंगा बिल आरोना जों फैबायानो थाखायो मालाबा ओमफ्राय दिनै बिराद गोबावनि उनाव फैदों आरोना जोङो बेवहाय जायगाया बिराद मोजां पिकनिक स्पट खिन्थु ओरैबायदि सान्दुंमोन मानो ओमफ्राय नै जों सफैनानै दाउलेब रानियाबो सफैबाय आंनाव Pemiam deh biskuit jahit cepet jangan. Biskuit apa mana nih? Rồi bây đi gora hati on thap thap ya. Okay. Sino ka tujuan na ini? Ayaw ko siya, parang kada-kada. Yo. Oh, noise dress para moजां-मोजां. Rent ang babu begoso posai yang gufur angna gufuralo थाङो मेगना. Ini मोजां. Iku posai yang. নাই এজনী কৰিব এক্সটেনশন ব্লাউজ কৰিম যাই ন মানে Meeting studio.
बे ड्रेसखौ नुखादोंमोन आङो आंनि हाइटजोंसो जागोन इयो मोजां नुदों बुद्रुलायनाय बेयाव जायो बियो बेनि फेभरेट दुखान पकरा नालाय बेयो गावनि बोरैबा दों दों लानो फैखाथारदोंलै आयौ बोरैबाखा मानसियानो आयौ थांबायबो ओइ मा नांगौ नोंलाय मा लानो नागिरदों एसे फैलाय हा हा ओइ नाङानो नाङा ओरै खालामलाय खेबसे ओरै खालामलाय नाङा ayo आंनि माबा आंनि जि लेथ्रा नुदों रिं सोनो नागिरदों लेथ्रा आबैजोंसो रायलायनोसै जाबाय हनै हाय नै जाग्राफोरा थांसै नानि